सोरबा सुथ्रु हिंसाफोरजों गोदोफबनानै दङबा अजा डाक्टार नायनानै थाखा फैसा जोबनानै आन्दायनानै दङब्ला बेखौ आं फोसाबनो हायो। आं जेसेबांखि बेमार जाया मानो सुगार टिउमार केन्सार पेरालाइस आरो बिदिनो स्टन आरो बेजोंनो लोगोसे गोबां बेमारफोर दङ नङा होमबा बेखौ जेखुनु दा आङो बुंहरो दि जायफ्रा दिनै साख्रि होसोबाबो मोनाखै आं बेखौबो जाफुंहोनो हायो आरो जायफ्रा कन्ट्रेक्टर थिकादार गिदिर गिदिर मावदों बिसोरबो दिनै गावनि लामायाव माबाफोर जेंना जादोंबा बा बिसोर मोनाखैबा बा हायाखैबा बेखौबो आं जाफुंहोनो हायो आरो खारबाबो बेफोरखौबो आं जाहोनो हायो। आंनाव प्रुफ दङ आंनाव जायफोरनाव दिनै बिदिनो रां रुफा थाखा फैसा खामायब्लाबो न'खरखौ फोलोमनो हाया बा फोथांनो हाया बिनि थाखायबो राहा दं। बेनि राहायानो जाहैबाय आंनाव जय बर' हारिनि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाबाय। दिनै आपडेटआ गोदान आपडेट। नोंथांमोना न'खराव जुदि माबा मोनसे समस्या जादोंब्ला जेरै नोंथांनि बिसिजों फिसायजों बिमाजों बिफाजों बिदाजों फंबायजों बेफोरबायदि नांलाय खमलाय जादों नामा बा नोंनि देहायावहाय बेराम आजार जादों नामा जेनेबा स्प्रेन जानाय लिभार लावनाय बा बेजों लोगोसे नोंथांनि बिसिया सोरबा हौवाजों खालामदों नामा बा नोंथांनि फिसाया सोरबा हिनजावखौ लाना खारदों नामा आरो लोगोसे नोंथाङा साख्रि मोनाखै गोबां साख्रि हास्थायबाय नाथाय साख्रिखौ मोननो हायाखै बेबायदिनो नोंहा समस्या जानानै दं नामा नों बिजनेस मावो एबा नों कन्ट्रेक्टर खामानि मावो नाथाय नोंनाव फैसा थाखायानो थाइसेबो थाया नोंनाव बेबायदि समस्या दङ नामा जुदि जादोंब्ला नोंथांमोना आं भिडिअ होनो थांगासिनो दङ बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायदो आरो नायनानै नोंनाव जेसेबां मा प्रब्लेम जादों न'खरनि समस्या न'खराव थानो हायै खर' मानि रोङावलाबायग्रा जालाबायोना मालाबा आरो बेजों लोगोसे बायदि रोखोमनि बेमार जे बे जाय फाहामगिरिया दिनै 1000 जननिबो बारा बिथाङा दिनै फाहामथाय होबाय 100% गेरेन्टि बिथाङा दिनै 1000 जननि बारा फाहामथाय होजोबबाय जा गतिके बाय खुनु हारि धोरोम बासियालासेनो नों हिन्दुआनो हक नों ख्रिस्टानानो हक नों जेखे धोरोमनि जाथि जायाथों मानो नोंहा जेखौ न'खराव जेखे मानि घटना जायाथों मानो बे घटनाफ्रा 100% सोखाजागोन जा गतिके नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आं बिथांजों डिसकासन खालामनोसै आरो नोंथांनाव जानाय बेरामखौ नों इमिडियेट कन्टेक्ट खालामनानै न'खराव माने फाहामनानै लादो आरो न'खरखौ गोजोनै दैदेननो नाजाबानो जाबाय आरोखि आं बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होनाय जाबाय फै अब्ला भिडिअखौ नायनोसै दिनै आं दंफैयो चिरांनि रानिखाता हालामनि बुरथिनालिजों ओरै अक्सिगुरि होननाय मोनसे गामियावहाय बेवहाय मोनसे उथ्रिसार मोनसे मन्दिर दङ आरो बे मन्दिरावहाय माने गोबां रोखोमनि माखासे बेरामफोर फाहामनो हायो बायदि रोखोमनि बेरामफोर जाय बेरामखौ माने डक्टर अजाजों फाहामनो हाया बे गोबां रोखोमनि बेरामखौहाय दिनै फाहामनो हानाय मोनसे मन्दिर आं बायदा दंफैयो आं नोंथांमोननो खिथागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांबाय था जाय मन्दिरनि बिगोमा बिथाङा माने थख' खिथाना होजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो नोंथाङा मा बेरामजों भुगिनानै दङ नोंथाङा भिडिअखौ नायनायनि उनावहाय नैबे जायगायाव सफैबानो जाबाय आं गासिबो डिटेल होजोबगोन मबाइल नाम्बार कन्टेक्ट नाम्बार आं गासिबो होजोबगोन स' नोंथांमोनखौ आङो भिडिअखौ नायनो थाखाय खावलायबाय दा आङो बिथांनिफ्राय सोंनोसै मा बेरामफ्रा दिनै हामो स' खुलुमबाय फंबाय नोंथांखौहाय बे आंनि बिटिआरनि चेनेलाव फरायनानै लाग्रोबाय दा नोंथाङा साफ्रोमबो नायगिरि रायजो राजाफोरनो खिथाना होदो जे नोंथांनि बे मन्दिरावहाय मा रोखोमनि बेरामफोरखौ नोंथाङा फाहामदों दिनैसिम खुलुमबाय आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आरो बिथांनि चेनेलखौबो बरायनाय थाबाय दा आङो रायजो राजाफोरनो बेखौनो फोरमायहरनो सानोदि आङो नैबे रुनिकाटा बुरथिनालियावनो दङ दा गोबां बेमारखौनो आं फोसाबनो हायो आं फोरमायलांगोन रायजो राजाफोरनो दिनै आं देग्लाय बोसोरसिम बिराद मोजाङैनो फोसाबगासिनो दं देग्लाय आरो बांसिननिफ्राय बांसिन जादों गोजामबो मिन्थिगोन आंखौ गोदानबो मिन्थिगोन आरो आं देग्लायनिफ्राय साबसिन आरो हामसिन आरो मोजांसिन प्रुफ होनो हादों आरो 100% प्रुफ होनो हादों आरो आं आधा घन्टा 1 घन्टानि गेजेरावनो आङो प्रुफखौ होसिननो हाबाय आरो रिपानि समाव आरो मा बेमारखौ फोसाबनो हायोबा आं आइ आफा रायजो राजाफोरनो फोरमायहरो बेखौनो जेसेबांसिम बेमार दं जायनि बुहुमाव जायफोरा दिनै बिदिनो सोरबा सुथ्रु हिंसाफोरजों गोदोफबनानै दङबा अजा डाक्टार नायनानै थाखा फैसा जोबनानै आन्दायनानै दङब्ला बेखौ आं फोसाबनो हायो आङो 100% बेखौ बिसनानिफ्राय बोखांनो हायो आरो बेजोंनो लोगोसे जेमान मानसिनि देहायाव जेसेबांखि बेमार जाया मानो सुगार टिउमार केन्सार पेरालाइस आरो बिदिनो स्टन आरो बेजोंनो लोगोसे गोबां बेमारफोर दङ नङा होमबा बेखौथ' बुंजोबनो हाया जेरै साप'ज पेरालाइसिसफोर जानाय बिदिखौ हागोन नामा हायो ओमफ्राय माखासे मा जायो बे हापानि जे गुग्रा होनो जे गुग्रा बेमार हायो बेफोरखौ हायो 100% बेथ' प्रुफ जेबो नङा आंनि थाखाय हायो आरो बेजोंनो लोगोसे आं गोबां हामग्राफोरखौबो आं प्रुफ होनो हायो आरो फोरमायनो हायो आंना जायाव दा रेजिस्टार दङ आं बे रेजिस्टारावनो आङो देखायनो हायो मानो होनोबा आङो मानसिफोरखौ देखायगौ
रायजो राजाफोर मानो होनोबा बै मानसिफ्रा जायफ्रा गोबां शत्रुनिफ्राय हामदों बिसोरो जेब्ला भिडिअ नुफिनो होमबा बिसोरो शत्रुफोरखौ गियो आरो माने बिराद थाखा फैसा गारनानैसो हामनाय नालाय दा भिडिअ देखायफिनबा जोंखौ शत्रुफ्रा नुनानै माबा मोनसे खालामगोनदां नै बेफोरबायदि साननो फैयो नाथाय बिदि नङा बिसोरबो गिनाङा आं जेबन हानायनि थाखायसो आं बेखौ होदोंबा जेसेबांखि शत्रुआनो बेखौ नुवा मानो आरो जों जाया मानो बिसोरो जेबो गिनांगौ गैया जेखुनु दा आङो बुंहरो दि जायफ्रा दिनै साख्रि होसोबाबो मोनाखै आं बेखौबो जाफुंहोनो हायो आरो जायफ्रा कन्ट्रेक्टर थिकादार गिदिर गिदिर मावदों बिसोरबो दिनै गावनि लामायाव माबाफोर जेंना जादोंबा बा बिसोर मोनाखैबा बा हायाखैबा बेखौबो आं जाफुंहोनो हायो आरो बिदिनो जायफ्रा दिनै साख्रियावबो नागिरबाबो मोनाखै साख्रियावबो जायाखै खारबाबो बेफोरखौबो आं जाहोनो हायो आंनाव प्रुफ दङ आं नोंनाव नैबे मोननैसो बाथ्राखौ मिथिनो लुबैगोनसै जेनेबा साख्रिनि बाथ्रा सोरबा मानसिया बिराद साख्रि होसोबाय थाबाय नङा होमबा दा बेखौ जुदि नोंथाङा जुदि साख्रि मोननो हानाय जुदि खालामनांगौबा बिथाङा फुजा होनांगोन ना माबा मोनसे थाबिसफोर गारनायनि गेजेरजोंनो बे जागोन आं बेखौ फोरमायहरनो सानोदि आं बेखौ दाबिस गारनानैनो आं जाहोहरनो हायो बिनि थाखाय आंनो जेबो फुजाफार नाङा आं बेखौ दाबिसजोंनो जाहोहरनो हायो आं दाबिसबो हरो नालाय दा बेमार गिदिर गिदिरफोरखौ आं दाबिस हरो फिसा फिसौ ओरैनो एसे एनै फिसा नर्मालखौ आं मुलि हरो बै माबानाबो जेनेबा कन्ट्रेक्टरफोरनाबो एखे बेबो दाबिसयैनो जागोन थारमाने ओरैबायदि थायो ओमफ्राय मानसिफोरनाव मानसिया बिराद थाखा फैसा खामायो खिन्थु खामायसो फैसाखौ मोनो बे खिन्थु फैसा बिनि आखायाव थाया बेफोरनि माखासे राहाफोर दङ नामा दङ आंनाव जायफोरनाव दिनै बिदिनो रां रुफा थाखा फैसा खामायब्लाबो न'खरखौ फोलोमनो हाया बा फोथांनो हाया बिनि थाखायबो राहा दं बेनि राहायानो जाहैबाय आंनाव नैबे माखासे दाबिसफोर दं बे दाबिसखौ आङो हरबानो बिसोरनि आखायाव 100% प्रुफखौ बिसोर मोनगोन ओमफ्राय गामि सिङाव रायजो जाग्रा आइ आफाफोरनि थाखाय ओरैबायदि मोनसे मालाबा प्रब्लेम फैनो नागिरो माने दहाय नों एसे सिगाङाव रायलायखांखाबाय आरोखि जेनेबा माखासे बेराम आजार जानानै जायखौ जों होनना बुङो माखासे गुरुफोर नांगोन ना मानसिनाव दा बे गुरुफोर साफानायनि खाथिरावहाय बिथांमोना न'खराव सोरबा ओरैनो गोलैसोनानै थाबाय ओमफ्राय बेराफारसे बिथांमोना ओजों डाक्टार अजा नागिरबायो खिन्थु फाहामनो हानो नागिरा दा बेफोरनि सायावहाय नोंथाङा माबा मोनसे राहा दं नामा दङ बेबो जेन'बा आङो बिनि ग्रहखौ दाबिसजों बन्द खालामनानै हरगोन आरो बिनिफ्राय आङो बिनि सार सत्रखौ गासैबो बे दाबिसजोंनो आं बन्द खालामना हरगोन बेबायदि आंनाव मोनसे प्रुफ दङ आरो दा जुदि जोंनाव जेनेबा हिन्दुफोरनि थाखाय आं होनबाय जेनेबा स्पेसियेलि जेनेबा हिन्दुफ्रा माने न'खौ सक खानाय बेबायदि मोनसे खामानि लायोथ' बेखौ नोंथांनिफ्राय मावहैयो नामा आं बेखौ मावनो हरो आरो जायनि गेजेराव आं थांलायाबाबो जायो आरो थांबाबो जायो जेखुनु जाया न'आव मावहैबाबो जायो बे सक खाबाथ' हाजारखि सुट्रु दुश्मनानो फैया मानो बे जेबो खालामलांनो हानाय नङा आरो आंनिसिम फैबाबो बिसोर आंखौ जेबो खालामनो हानाय नङा आंनाव ओरैसिम गोहो जाबाय आं माने उन्दैनिफ्रायनो जानाय नालाय दा आं उन्दैनिफ्राय जादोंमोन इसोरफ्रा आंनो उन्दै होननानै सक्तिखौ बारा होआखैमोन आङो दा गैयाब्लाबो 28सिम इयार्सआव फैबाय नालाय दा इसोरफ्रा आंनो फुरा बाइकखौ होबाय देग्लायसिम आं बिराद खरासिन आं बुस्थु बाहायदों आरो बेबायदि होमबा नैबे सक खानायखौहाय माने न'आव थाङाबाबो नोंथाङा बेनिफ्रायनो आं बुस्थुखौ हरनो हायो आं बेखौ माखासे बुस्थु दं बे बुस्थुखौ आं बिसोरनो हरगोन थारमाने बिसोर न'आव थांनानै माखासे नियमल' खालामना हैनांगौ गावसोरल' खालामना लानांगौ आङो आरो रायजो राजाफोरनो फोरमायहरबावो आङो दा जायफोरा सोरबायाबा बिदिनो खरस हाया खरसाव गोबां मन्दिर दं होननानै फुजा पाठ बिराद खरस थाङो होननानै बुङो आंनाव बाहाय जेबो खरस नाङा जेखिनि जाया मानो आं फोरमायहरो आंनाव दा बाहाय जे फिथाइ सामथाइ फुल प्रसाद बिबार जों बे मोनसेल' होयो आङो दाउसा फारौ बिदिनो बोरमा बिदिनो मैसो बिदिनो बायदि बायदि गोबांफोर बेफोरखौ लानानै फुजा होयो नङा होमबा बेफोरबायदि जेबो आं होआ आं सिगाङाव एसे एनै होदोंमोन दा आंखौ बेखौ बन्द खालामना होबाय एकदमबारे सिम्पल दा आङो बेजोंनो खालामो आं दा ओरैनो फिथाइ सामथाइ फुल प्रसाद 108टा फुलजों आं फुजा खालामो ओमफ्राय बिनिफ्राय आं दाबिस हरो नायनानै ओमफ्राय बिनिफ्राय सखायो ओमफ्राय बिनिफ्राय साधारन ओरैनो संसारनि बोथोरनि बेमार जादोंब्ला आं बेखौ मुलिजोंनो फाहामो आरो सुट्रु दुश्मननि गेजेराव जादोंब्ला आं बेखौ दाबिस आरो सक आरो बिनिफ्राय आं बेखौनो बेबस्था लायो आं बेजोंनो फोसाबनो हायो नै दा मोनसे ट्रेन्डिं मोनसे बेराम जागासिनो दं माने सुगार जानायफोरनि आरोना सुगार जै जाबाथाय बिजों साफा जारै मोनसे माबा गाराय ओंखारदेरो बेफोरनि सायाव माबा मोनसे राहा बेबो राहा दङ औ सुगारनि बुस्थु जाय मुलि दङ बेखौ जादो आरो बै जाय फिथर दं बे फिथरनि थाखायबो राननायनि मुलि जादो बेजोंनो बे हामगोन आरो थारमाने गोबां मानसिफ्रा माने सोंहरो नालाय बै दाखालि बाक्सानि मोनसे होननायखौ सोंहरदोंमोनथ' ओंखायनो जायफोर नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव नालाय रायजो नोंथांखौ आं खावलायनायदों ओरै बाक्सा खाथि थानाय चिरां डिस्ट्रिक्टआवनोथ' क'क्राझाराव थानाय नोंथांमोना जुदि बेफोरबायदि सुगार बेमारजों माने
नारख्रेमा थाबाय प्लास नोंथांमोनाव गाराय जादेरबाय टिउमार मा मा होनो बिदिखौ केन्सार बायदि जालांबायथ' बे गानो नागिरा बिराद थान जायो आरो गोबां मानसिफ्रा माने जिउ गोमानांगौ जाना फैबाय दा नोंथांमोननि न'खराव जुदि नोंथांमोननि बिमा बिफाफ्रा बा सोरबा जाना दङब्ला नोंथांमोना अननानै बाव फैबानो जाबाय बे रानिखातानि अक्सिगुरि बे उथ्रिसार बे मोनसे शिब मन्दिरावहाय नोंथांमोना फैनानै फाहामथाय लाफैबानो जाबाय आरो मोजाङै मिथिनो थाखाय आं दा कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेजों लोगोसे माबा मोनसे बेरामफोर लिरनाय दङ नामा दङ बाहाय ओमफ्राय मानोना सानथ्र'नो हायै गोबां रोखोमनि बेमारफोर थायो दङ एसे बुंनानै होदो जिखुनु जाया दा फाइलफ्राव नङा जानो हागौ नैबेफोर गासैबो नामा नैबेहाय दंजोबो नै बेयो नामजोब जिखुनु जाया बे हामनायफोरनि नाम आं बेखौ प्रुफ होना होखादों ओमफ्राय आरो आङो बेमारखौबो आं खोन्थालांनो हायो जिखुनु जाया बेयाव गासैबो प्रुफ दंजोबो नै आंनाव मोनफ्रोमबो फाइलाव लिरना दंखायो बिसोर गासैबो बिसोरनि नामजोब दा बिसोर हामग्राफोरनि नाम आं बाहाय बुंहरनो सानो दा जायफोरनाव फाइल्स जायो फाइल्सखौबो आं 100% हायो आरो जायफोरनाव साइनिस जायो साइनिसखौबो आं 100% हायो आरो बेजों लोगोसे सुगारफ्राथ' बेफोरथ' आंनो नर्माल केससो आं बुङो सुगार आरो प्रेसार स्ट्रक बेफोरखौ आङो 100% हायो आरो हापानि बेफोरबायदि गोबां बेमारफोर दं मानसिनि सायाव गोबां बेमारफोर दं आं बेखौ हायो आरो जायफ्रा गथ' गथाय मोनाखै जायफ्रा हाबा जानानै गथ' गथाय मोनाखै गोबां बोसोर जादों अपारेसन खालामाखैबा आं हायो आरो अपारेसन खालामदोंबा आं बेखौ आखाइ थिखोयो आं हानाय नङा अपारेसन खालामदोंबा अपारेसन खालामाखैबा आं बेखौ हायो 100% आं प्रुफ होनो हायो गथ' गथाय मोनो नैबे गथ' गथाय मोनैनि सायावहाय बिनि फाहामथाया माबोरै जागोन बिनि फाहामथाया आं बुंगोन जे बेयो मोनथामसो नेम दं बे नेमखौ आङो जेब्ला आंनाव फैयो आं बेखौ फोरमायहरगोन गासैबो ससियेल मिडियायाव होजोबजाया मानोना बेफोरो नेम दङ बे नेमखौ इसोरनिबो बोसोन थायो आं बेखौ आंनाव जाय फैयो बेखौ आं खालामना हरगोन दा बिनि थाखाय आङो मोनथाम बुस्थु दङ जेनेबा आं दाबिस होगोन बेनो ओमफ्राय मोननैया फुजा होगोन जेनेबा बे फुजायाबो आंनो गिदिर बुस्थु नाङा जिखुनु जाया बेनो ओरैनो सिम्पोलसो दैनि बुस्थु आरो बेखौ बिहरबानो बेखौ मोनगोन गोरलै बुस्थु बियो बेखौ आंनाव फैबानो आं बेखौ खालामना हरगोन बेजोंनो मोनगोन नोंथांमोना खोनाखाबाय दिनै जाय मन्दिरखौ दैदेनो दा बिथाङा दिनै स्पस्ट बाथ्रायै बुंनानै होखाबाय दा नोंथांमोनहा बेफोरबायदि बेरामजों माने भुगिनानै दङब्ला आरो गोबाव समनिफ्रायनो दिनै नाख्रेबनानै दङब्ला नोंथांमोना आं नाम्बार होनायावहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो कन्टेक्ट खालामनानै जे गोबाव समनिफ्राय नोंनि बेरामजों भुगिनानै थानाय बेखौ फाहामथाय लाफैबानो जाबाय गोख्रैनो गोबाव दा खालामसै मानोना अनेक खोथा थायो आरो बांद्राय जुदि जालाङोबा बेरामा बारा जालाङोबा हयथ' एसे फाहामथायाव समबो लानांगौ नंगौ टाइम लायो नोंगौ गोबां मानसिफ्रा दिनै मालाबा आंनाव फन खालामहरो जे ओरैबायदि बेमारखौ फाहामनो हानाय दंना गैया होननानै ओमफ्राय ओरैबायदि मोनसे आखाइया जे ओरै मा होनना बुङो पेरालाइसिस बायदि जानानै मिजौनाय सोरबा फारसे थैनाय बिदिनि माबाफोरखौ बेबो सुबिदा दङ बेफोरबो जेबो नङा आं बेखौबो सुबिदा खालामनो हायो बिनि थाखायबो मुलिबो दं जानायबो दं आरो मालिसनि थाखायबो दं आं बेखौ बेजों प्रुभ खालामनो हायो आरो माखासे नेमफोर दं आं बेखौबो नेमखौ खालामनो हायो आथिङाव जादोंबा आथिङाव आखाइयाव जादोंबा आखाइयाव बेनि नेमखौ आं खालामनो हायो बे चाइनिसआबो दा कमन जानानै फैबाय बेरामा एकदमबारे चाइनिस गन्थङाव सोब जायो ना मा हिनो सिङाव ओरै खावसे गोथां सायोना खाफालफ्रा सानानै माने गाद'नो नागिरा डाक्टार अजा हमबाबो हानो नागिरा दा बेथ' 100% आङो जायगायाव नैबे फाइल नैबे जेनेबा नैबे रेजिस्टाराव आङो प्रुफ होदों बेहाय दंजोबखायो जिखुनु जाया बेमारनि थाखायनो आं बाव बे प्रुफआव आं बेखौ दोनखादों आं सानसेब्लाबो रायजो राजाफोरनो प्रुफ होगोन होनना बुंदों आरो आं दिनैल' नङा नैबे बिथांनि चेनेलाव आं दिनैल' फैनाय नङा आङो नेक्स्ट जेनेबा खनब्रैयानो आं फैगोन आइ आफा रायजो राजाफोरखौ खना खनलानिखौ मिथिहोनो थाखाय बेखौनो बुङो आं बिथांनिसिम जोबोर मोजांनि बाथ्रा नोंथांमोनहा माने खोनाखाबाय बेनिफ्राय आं दा माखासे जिनिसफोर नोंथांमोननो आं केमेराखौ आं स्क्रिनाव होबाय थागोन नोंथांमोनहा बेखौ नायना लाबानो जाबाय अब्ला आं बे समावहाय फंबायनिफ्राय माखासे सोंनाय फिननायखौ आं एसे दोनथ'नोसै आरो आं माखासे जिनिस नोंथांमोन देखायगासिनो दं होमबा नोंथाङा एसे अननानै खिथादो जेनेबा बेनिफ्राय बे गाहानिफ्राय नोंथाङा माखौ हरो नैबे सनानि दैफुनिफ्राय आङो दै सान्थि जारिनानै दोननाय बेखौ आं हरो ओमफ्राय बिनिफ्राय बेजों बे मोनसेल' नङा बेहाय दुगैनायबो आरो जायफोरनाव खर'आव बिदिनो एम्फौ खारनाय बायदि बा खर' गिदिंनाय खर' सानाय बा उसुखुथु देहाखौ गाज्रि बारहावा नांदों नैबे सान्थिजों थुखैनाय हरो आङो ओमफ्राय बेजोंनो लोंनांगौ आरो थुखैनानैबो हरो ओमफ्राय लोंनायबो आरो ओमफ्राय बिनिफ्राय बेखौ थुखैखांनानै आधा घन्टा थानानै नैबे थावजों मालिस खालामनांगौ नैबे थावजों जिखुनु जाया नैबे थावाबो बेबो 100% प्रुफ बेखौथ' आधा घन्टा 1 घन्टानि गेजेराव प्रुफ मोनगोन नोङो जिखिनि जाया मानो बाहाय ओरैबायदि प्रुफ दङ आथिं जेन'बा बुनाय आथिं लोरिनाय गोलैनानै बुदों बा लोरिदों आरो साखांदों नैबेयो बेजों हामो आरो
बे 100% बियो हामनायनि माबा प्रुफ दङ आरो जिखिनि जाया मानो नैबे मुलिफ्राबो बेहाय जा दङ आं बेखौ दा खोन्थालांनो सानो फार्स्ट गिबियावनो मिरगिनि थांगोन मिरगि बेमारनि मिरगियाबो हामबाय बेबो हिनजाव हौवा हामजोबबाय बैसो जानायाबो हामदों गोबाव समनिबाबो हामदों बेखौथ' आङो गसाइगावनिखौनो प्रुफ होनो हायो नामबो दङ बिना ओमफ्राय मिरगिनि हामगोन ओमफ्राय बिनिफ्राय हामबावगोन नैबाहाय टिबिनि हामगोन ओमफ्राय सुगारनि केन्सार टिउमार आरो पेरालाइज आरो बेजों लोगोसे प्रेसार स्ट्रक आरो बेजों लोगोसे हापानि आरो टंसिल चाइनिस आरो बेजों लोगोसे गोबां हिनजावफोरनाव बेखौ बुङाबाबो जायो ब्लिडिं जायो बिनिबो दं अभार जायो बेखौ बन्द खालामनायनिबो दं आरो बेजों लोगोसे गासिबो बुस्थुआनो दंजोबो ब्रेन गाज्रि जानाय मानसिया ब्रेन गाज्रि जानाय खर' गाज्रि आवलाव बावलाव बुंनाय बेखौबो आङो नै मुलि हरो ओमफ्राय आरो आङो माखासे दाबिसबो हरो बेजों मोननैजों मिक्स खालामनानै बे हामो 100% हामो ओमफ्राय बेफोरबायदि दङ ओमफ्राय फाइल्स बेमार जायखौ असक बेमारबो होनो दङ लाजिनानै खिथानो हाया ओमफ्राय बेबो हामबाय आरो गोबां गिदिर सारमोनाव जायो बे हामो आरो ओमफ्राय दा बेजों लोगोसे गोबां मुलियाथ' आंनाव दङ आं नामखौथ' खिन्थाजोबनो हालिया टाइमा भिडिअआ गोलाव जागोन ओमफ्राय नैबेयो जाहैबाय गेस्ट्रिक लेबार उदैयाव जाय आलौवो जाय उदै थुमथुम मोनो सायो खिनो गोरा खियो आरो थै गयो नैबेयो बेजों थाङो आरो जायनि देहायाव मोदोमा हामख्रें रानथें बियो सक्तिबो बोखाङो ओंखामबो जानो हायो बेजों ओमफ्राय बेफोर बुस्थुफ्राबो नानाय टिउमार बेफोरबायदि आरो टिउमाराव जेनेबा नादेरनांगौ ओमफ्राय बेबायदि मोनसे मुलिजों जादेरनांगौ बेबायदिजों प्रुफ होनो हायो आरो ओमफ्राय अन्थाइ स्टन बेफोरबायदि आरो गोबां दङ फाइल्सनिया माबाफोर दं नामा सानफ्रि जानांगौ बिदि माबा दं नामा दङ 10 दिन बा 20 दिन बेफोरबायदि मोनसे जानाय नेम दङ ओमफ्राय बेखौ फुननानै लानाय मोनसे दं बेजोंनो बे 100% गेसनाबो बिदिनो जानांगौ जिखुनु जाया नोङो गंसेजोंथ' ओरैनो एसेल'सो दमन जागोन जेनेबा गंथाम गंब्रै जायोबा नोङो 100% प्रुफआ नोंनाव फैबाय आरो